लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव फ्रेन्डसिना ब्लगाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दिनैनि भिडिअआनो जाबाय आलासि जानो थांदों आरोना जोंहा जोनोमगिरि बिमा बिफानि न'आव नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आङो मोनानानै लाबोबाय र' होगासे बेस जोंहानि हांसो आदाया मामादो गेलेदो दै हानदो लोगोफोरहा जाबाय दे ना हाजो जासिगोन जाहांदे मोनबाय जाहानि मैगङा जाथाराखै हा हेल' लोगोफोर नै दिनैया जोङो अमा बेदर आलु बिलाहि होनानै संबाय आरोना ओमफ्राय ओंख्रिया मोनबायानो भाजाया मोनबायानो ओमफ्राय खोरदैजों जानोसै आरोना लोगोफोर नाजों ओमफ्राय आं दा भइससो होनो लागा जाबाय बाबु मोना खायसो खालामनानै गाबख्लिंबाय थानायखाय भइससो सोना होबाय आङो नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम अननानै गासैबो बिदिब्ला नायलांबाय थादो मा जाखो Hai, ini beli kan hai? Này. Này मोसागासिनो मा ओंख्रै बाबु ओइ मा ओंख्रै ना दद' गैया ना दद' दङ जाबायानो जाबाय दे मामाया जाथो जा नासो जायो जानो गथ'फ्रा बाङायल'थार नुदों खोरदै ना बिदै सोर जोंसो गेलेगासिनो एख'ना दे आलु जागोन र' इयो आलु जागोन र' मामा होनोबा मामा थांनो थाङा मोजां मोनदों खोमा